फुल इन्जय लालांबावनोसै दायोहाय सनाफोर आरो बोरायखौबो माला लोगो मोनगोन हुनो मिन्थिया खुलुमबाय सनाफोर आंनि जबान ब्लग इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ फिन खेबसे बरायबावबाय सबाय जेव जेव भगवाननाय महर लानो सनाफोर दामुगै बेनिफ्रायहाय जोंना थांनायनि टिकेटआ कनफार्म जाबाय आरोना स' डिउटि जायगायाव बोरायनि डिउटि जायगायाव जोंलाय बेसेबांथो गोबाव थाबाय थानो मोनो नङा होमबा बेथ' जोंनि जायगा नङाना स' गावनि जायगायाव थांफिननोसै टिकेटआ जोंना कनफार्म जाबाय स' बिनि थाखायनो आङो एकदम फुरा बुग्लुं बुसि पेकिं खालामनानै लानोसै आरोना माखासे जिफ्रा नै सियारफ्रावसो लेथेर फेथेर आरो नैफोरखौबो खेवस्रांजोबनानै लखबस्रांजोबनानै आङो माने पेकिं खालामनानै लानोसै आरोना सनाफोर मा होनो बिफा फिसा साथामजों लामाथिं थांबाय बे समावनो आं एकदम पेकिं खालामनानै लानोसै आरो ओमफ्राय दायो थांनो लागानि मा जायगायाव जोंखौ देखायलांबावनो हायो दिनैल'सै नालायसो टाइमाहाय मा देखायलांनो हायो स' नायलांसै खाथि खालायाव मा देखायलांनो हायो नायबावनोसै बेनिफ्राय मा होनो मैयाथ' नायनो लागा जायगाखौ नुहैखाबाय बे थियेटार जोंनायखौ नुहैखाबाय जोङो MG र'डआ सनाफोर आं मैया भिडिअ हगारदोंमोन सोरबाफोर नायाखैबा नायहैबानो जाबाय भिडिअ एसे गोलाव जादों इन्ट्रेस्ट मोनाबा एसे दानै नायबानो जाबाय आरो इन्ट्रेस्ट मोनदोंबा फुरा नायलांबानो जाबाय आरोना स' पेकिं खालामना लागासिनो सनाफोर ब्लग्सखौ फुरा इन्ट्रेस्टिं खालामनो खस्थ' जालांगोन नायलांबाय थाबानो जाबाय बेनिफ्राय मा होनो आङो लास्ट थांनो लागा समावहाय आङो बिथांखौबो ब्लग्सआव एसे ख्रा लाबोबावगोन आरोना बिथाङा माने फैनो बायो नालायथो आं दाख्लैनो बुंखादोंमोन फैनो बायो अब्लाबो आं लाबोनोसै थांनो लागा समावहाय दा थांबाथाय आरो मालाथो नुबावनो बेखौलाय ब्लग्सआव मालाथो लाबोबावनो मोननो हारसिं जाहैनोसैलाय गावबागाव खामानि साखाफारा जाहैनोसैलाय गावबागाव खामानियावहाय ओमफ्राय दा आङो लाबोबावनो सेस्था खालामसै ओमफ्राय गाव बुंदों आरोना आंना ड्रेसफ्रानो ओरैनो बिहारावसो थाबोजोबदों माने जों बाहाय फैनायनि प्रग्राम गैयामोन नालाय स' गावनि बिदिनो फर्मेल ड्रेस आरिफोरखौ बियो बिहारावनो दोनबोदों बाहायलाय आरो मा लाबोनो होननानै आरोना ओमफ्राय माथो खालामबावनो गैया ओमफ्राय आं बे ड्रेस बोरायनायजोंलाय मा ओंखारबाय थालायनो आं ओंखारलायला दे होनना बुंदों आरो ड्रेस बोरायालाय आरो मा आसलिया मानसियासो नङा होमबा ओमफ्राय जेबो नङा मानसिया एसे ओंखारनोबो बाखायो बारा फर्स खालामा अब्लाबो लास्ट मोनसेबाव आङो फर्स खालामनानैबाबो आङो दागा मागा लाबोगोन आरोना सनाफोर बिगुमैखौहाय मिस्टारखौहाय स' आं पेकिं खालामनानै लागासै बिथांमोन गैयावनो बारा पेक बुंबाय थाबा दा खालामख'नो हायाबा आरो आंखौ होनफैगोन दा मा खालामबाय थायो नोङो दासिमबो पेकिं खालामखाङाखै होनगोन दा सनाफोर स' नायदो आङो पेकिं खालामनानै लागासै माबारहाय बेफोर बुस्थुखौ पेकिं खालामजोबनांगौआ बे बेगाव सोजोबनांगौआ खम साधारन जादों ओमफ्राय आङो दख'ना गांसे लाबोलायदोंमोन आरोना गाननानै बेरायनो साननानै गावनो बुंदोंमोन नालायथो दख'ना गांसे लाबोनबा लाबोफा नों जुदि गाननो लुगैदोंबा होनदोंमोन ओमफ्राय आंबोथ' गाननो लुगैखायो स' लाबोदोंमोन आरो आं ओमफ्राय आंनि हालोदखौ नुनानैनो नांला आं दख'ना दा गानसै होननानै बुंबाय आरो गावनो माने गोबागु गोबागा आरो फिसायाबो गोबागु गोबागा माने नों सान्थि मोननाय नङा होननानै जायखिजाया जाला माला ड्रेसफोरखौनो गाननानै बेरायनाय जाबाय आरोना सनाफोर स' दख'ना लाबोफादोंमोन आङो नै पिंक कालार दख'ना लाबोफादोंमोन ब्लाउस गांसे लाबोफादोंमोन एसे गावनि हारिनि ड्रेसखौबो गाननानै बेरायनो होननानै सानदोंमोन आरो आङो ओमफ्राय जायाखिसै आंनि हालोदा मोजां जाया लामायाव अयथासार नालाय सनाफोर स' पेकिं खालामनानै लांफिनसै ओरैनो मिसा मिसि बेगाव जायगा लाबाय आरोना आधा आधि जानाय बायदियानो जाबाय ओमफ्राय आङो दै फुदुंग्रा आरि लाबोदोंना स' बेखौबो बे जि फिसा फिसाखौ दै फुदुंग्रा सिङाव लानानै आरिनानै एकदम बोरैबा पेकिं खालामनानै लाबोदों आरोना सनाफोर आङो ओमफ्राय दै फुदुंग्राया दा नांफिनगोन ना दा मोनायाव नांगोन गाबोन फुङाव दै लानांगोन बेनि थाखायनो आङो माने सोथ'वासै आरो ओमफ्राय पेकिंआ जाजोबाखै फुरायै ओमफ्राय आधा आधि जाबाय आरोना सनाफोर थाथोंसै बिथांमोन फैयावनो जाबाय दायो फुल इन्जय लालांबावनोसै जोङो मा देखायलांनो हायो नायलांबाय थाबाय ब्लग्सखौ फुरायै ना मानो होनबा बे बैथिं उखुन्दै माबा सावगासिनो दङ मोनामगासिनो दङ ओमफ्राय मानो होनबा सिक्किमाव गेंटकआव आरो जों बांद्राय आरो लानो मोनला ना आरो माला फैनो मोनगोन मिन्थिला स' फुल इन्जय लालांबावनोसै दायोहाय सनाफोर आरो बोरायखौबो माला लोगो मोनगोन हुनो मिन्थिया स' नायलांबाय थादो ब्लग्सखौ बेलासियाव जोङो ओंखारलायबाय लास्ट बेरायनाय होननानै बुंजासै बे जायगायाव आरोना थांसै नालाय गाबोन टिकेटआ थिग जाखाबाय 7 थारिखनि टिकेट ओमफ्राय डिउटि होग्रायाव एसे थांबावनोसै फरेनारफोर फैगासिनो दङनो दहाय फुङावबो मेल्ला फरेनारफोरमोन आरोना ओमफ्राय आङो सेल्फि लानो सानदोंमोन ओमफ्राय बोरैबाबो मोनोना लाजिनो ओंखारलायलाङो भाषा रोङा मा रोङा मा बुंगोन मा मागोन ओमफ्राय दा हग्रा लामायाव फैबावबाय आं हाइ स्पेस जाबावसिगोन फिसाजोखौ बाखाबाय मानसिफ्रा ओमफ्राय नै बयबो एसे हेंला हेंथा जाजोब्बाय थिग नङा थांग्रोनोसै जोङो नैखौ फिदिं थाङो आरोना दहाय फरेनारफोरखौबो बेखौ फिदिं फैनाय नुदों आङो जा दाख्लैयो फार्स्ट नालायथो दांनो मोना मानो मोना साननानै दाङालासिनो थांबाय मालाय बयबो थांनायनि फैनायनि फिदिंलाङो लकेलाबो फिदिङो बेरायनो फैनायफ्राबो फिदिङो हां थोनो ओरै माबा माबि लिरनाय दंजोबो मालाय बुद्ध धोरोमारिफोरनि फुराबा दाख्लै नोंसोरजों भिडिअ बानायनायाव फैनायल' सनाफोर आरो आं दावखोबोआखै आरोना ओमफ्राय बे बेस्राफोर सोंलायलायबाय जाहैदों बे गोजा गानग्राफ्रा माबाफोरा लामाफोरा फेमिलि फैदों होननाया खनसेल' फैबाय मानो बेरायफैबावासै होननानै ओमफ्राय आंहानो आवगायनो गोसो जाया आरोना ओरैबादि मेङो नालाय ओमफ्राय दिनै टाइम गैलाना दिनै नायाबा नुनाय नंला होननानै
आवगायबोथारबाय दिनै गेद्दा गेद्दिबाबो दाख्लैनि दावखोनायखौ थारनिखौ मोनफैबावबाय नै नायनोबा बांसिन नायलांबावदो मा मोनसे जायगाखौनो देखायबाय थायो होननानै माने आं फैबाय नालाय ओमफ्राय ब्लग्सखौथ' एसे बानायखायो नालाय स' फैनाय फावैनो बानायबाय आरोना लिलि लालानो नै मेंगुलायबाय आङो फैयै मोनफैबाय ओमफ्राय नै बिहाबो बिफानि लोगोनिनो फेमिलि आरोना बिसोरबो फैदों स' मैयाहाय गेंटकआव थांनायाव मोजाङै लोगो मोनाखिसै जोङो आलदा जादों इसोर फार्स्ट थांदों बेनाबो बाबु नै दुसरा बाला बाबु फिसाला सानै बेनाबो सासे दंहैखायोनो बिफाजोंहाय स' थिग थाक बेबो ओंखारदों ओमफ्राय बिस्रा नैबे हटेलाव थादों आरोना जों दाख्लै थुप्पा जानायावहाय थांनोसै मेरा सास फुल गैया थांनो लागानि खनसे हाबस्राबावबाय आरोना जुनाफोर बुद्धदेबनिफ्राय एसे गौतम बुद्धनिफ्राय एसे आशिर्बाद लालांबाय ओमफ्राय मालाय बेलेग गुरुबो दङ जायनि समाधिखौ जों दाख्लै नायदोंमोन ओमफ्राय बेखौथ' देखायनो मोना ओमफ्राय नैबे बिथाङा दाख्लै हाबनाय जायाखैमोन दा हाबबाय आरोना जुनाफोर नुस्राबाय गाबोन थांनोसै जोंबो बास गोजोननाय मोनबाय गोसोखौ ओइथिं एसे नायहैबावनोसै माखासेखौथ' दाख्लैनो लाखांबाय आङो ओमफ्राय नैबे गोजौआवहाय दाखालि फैयाखैमोन नालाय स' एसे लाबावबाय आङो बाबा गावखौ फिसालाय बिराद दुस्थ'लै आंना ओमफ्राय नै मानसिफ्रा फैसा खुबैगासिनो दाख्लै एसे खममोन दिनै एसे बांसिन दहाय फुङावसो फरेनारफोर फैदोंमोन ना खाफाला मोजां नङा आंना लेखा फरायलायबाय नै गथ'फ्रा सबसे टपाव फैबाय आरो सबसे टप दंबावोसो आरोना नै आरोबाव दंबावोसो आरोबा माला फैबावनो मोनगोन स' एसे भिउफोरखौ लालांबाय आरोना मोननानै हनै एकदम बिमाखौ नांलायथारला आरोना आइ बाबा आरि फै फिसालायानो बिराद दुस्थ' आंना नायसाय इसान बेफोरबायदि सान्थि जायगायाव दुस्थ' गथ'जों मा जानो पेम्पार सुनो नागिरबाय आरोना जों खनसे मोजां सनाफोर थिग थाक फैदों आरोना जोङो दिनैसो गोबाव सुयै दाबो जोबाखै आरोना ओमफ्राय जों आलदाथिं नायबावनो होननानै फैबायहाय दाख्लै नुयैखौ दिनै नायनोसै ओमफ्राय बेयाव भिडिअ खालामनो मोननाय नङा आरोना जों बैथिंजाय माबा माबि नायनानै फैखांलायबाय आरोना सनाफोर दाबो बाजायखाङाखै नै बिराद गोबाव बाजायो जाहैदों आरो नै बेहाय गोलाव हाननानै दोनबावबायसो नै एकदमबारे नै बेथ' जा गोलावबावसो नै आरोना एकदम नुनानैनो बोरैबा गोजांस्रिउ सान्थि मोनलायनाय बेखौबो बाजायगोन जाहैदों दा आं बे बाजायनायखौ बै सासे गुरुजिनाव सोंदोंमोन नालाय ओमफ्राय बे बाजायनायखौ आं सानदों माने आरती समाव बाजायो नामा आरती समाव नङानो आरोना सनाफोर माने मा होनो बियो जोंना जेरै पुर्णिमा अमाबस्याव सोरबा फुजा पालन खालामोना स' बेबायदि अकेशनफ्राव बाजायो जाहैदों आरोना बेबायदि नायदो दहायनिफ्रायनो बाजायनाया आधा घन्टासो जाखाबाय आरो एकदम बिराद गोबाव बाजायो जाहैदों आरोना सब बाजायगासिनो दङ
फरायखांनानै मालाय गेलेबाय नै दसे ओरै बाबा गेवा बिसोरबोथ' गेलेनो गोसो जागोन ना बल कन्ट्रल थायोना बारा गेलेनो मोना हाल लोगोआ बिफाना आयो सोनाफोर नायसाय बाबा क्या नाम है आपका नैबेहाय जा गोबाव जाबाय खोमा गुरुजिया नै जिबो थायो आरोना दम उन्दै उन्दैबो दङ ओमफ्राय बिदि ओंखारबोफिनबाय आरोना सनाफोर जोङो ओमफ्राय दिनै दाख्लै नुयै नुयैखौ नुबोबाय एकदम मैदेर हाथाय माबा हाथाय सिङाव दोननाय गोदो बिसिबांबा सालनि खिथादोंमोनहाय र' बावबायसो र' 19 बिसिबांबानिनो मैदेर हाथाय आरोना बिसिबांबा गिदिर आरोना सनाफोर बेखौ जोङो नायनानै फैबाय आरोना ओमफ्राय आरो नुबावबाय बिदिनो ओमफ्राय जों बारा बुजियाना माबायदि बुस्थुफ्रा माने मा जेनेबा जोंनिखौ नुबा जोंनि हिन्दुफोरनिबासो जेनेबा जोङो डाइरेक्ट मा होनो बेखौ शिब बाबानि नुबा माबानि नुबा मिन्थिगौमोन ओमफ्राय बिसिनि नालायथो खनसेल' नुनाय अब्लाबो माने गोसोआ एकदम बिराद मोजां मोनो आरोना जेने थेने मानसिया नुवा जाहैदों आरोना बेखौ ओमफ्राय जास्ट खास मानसि फैबाल' बे गोजौनि थालाखौ खेवो जाहैदों ओमफ्राय जोंहाबो एकदम लाखि गुरुजिया लेंहरनाय बायदि आरोना बोरैबा ग्रोब थांनानै ओमफ्राय बे फेम्फा सुनायखौबो नुबोबाय आरोना बिराद गोबाव सुयो आधा घन्टा गाहाम सुयो जाहैदों ओमफ्राय गोलावखौ सुनायखौ नुबोआखिसै बेखिनिखौनो नुबोबाय आरोना ओमफ्राय नोंथांमोना साननो नांला मा मोनसे जायगाखौनो डाबल ब्लक्सआव लाबोबाय थादों होननानै दाख्लै नुयैफोरखौसो जोङो नायफिननो थांदों ओमफ्राय बेखौसो आं लानाय जादों आरोना सनाफोर गाज्रि मोनो नाङा जायफोरा फुरा नायलांबाय आङो गोसो गोरबोजों साबायखर बावबाय दा आं ब्लग्सखौबो दोनथ'नोसै गथ'फ्रा हाकारनै ओमफ्राय गाबोनहाय थांनोसै सनाफोर जोङो अबायसो थाबाय थानो मोननो गथ'फोरनि स्कुलफ्राबो खुलिबाय नङा होमबा ओमफ्राय नै ओंखारलांबाय नालाय नागदोलायबाय आंखौ हां थोनो मोनलायबाय आरोना ओमफ्राय आङो भिडिअखौ दोनथ'नोसै ओमफ्राय गाज्रि मोनदोंबा डिसलाइक मारना होलांदो मोजां मोनदोंबा लाइक खालामना होलांदो कमेन्ट खालामना होलांदो माबायदि मोनदों बेनिफ्राय आंबो भिडिअ नायफिनसैलाय ओमफ्राय आङो दिनैबो मुभि नायनो साननाया ओमफ्राय नोंथांमोननि भिडिअ नायलायलायनानैनो आङो माने मुभिखौनो फोजोबनो हायासै आरोना फिसालाया जि रागा जोंबाय मुभि नायनो ओमफ्राय आंथ' भिडिअ नायबाय थाबाय फंबाय बिनानावमोननि हगारनाय लोगोफोरनि हगारनाय नायलायलायाबालाय बोरैथो जानो नङा होमबा जोङो स' गिदिराथ' जोंखौ नायखाया जों फिसाफ्रानो नायलायलायनांगोन जाहैयो स' नायबाय आरो आंबो ओमफ्राय आरो नायलांबावनोसै नै दा स' थेंक इउ स' माच